बर' हारिनि जौगाथायनि थाखाय फिन आरोबाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा आगान सुरगोन गोदान दिल्लीयाव। हादोर आरो बुहुमनां बिथिङाव बर'नि राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय हायुङारि थाखोनि सावरायगोन माहारियारि आफाद एबसु आरो बर' थुनलाइ आफादा। फैगौ 11 नभेम्बर खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 1 बाजिसिम गासै 3 घन्टा सावरायगोन एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि थाखोनि गोबां गुनगोनां सुबुंफ्रा। माहारियारि आफाद एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जथाय बानजायनायाव बे गुनगोनां सावरायनायखौ गोदान दिल्लीनि बड' स्टाडि सेन्टाराव लानाय जागोन। मख'नो गोनांदि बे गुनगोनां सावरायनायावनो बर'नि माखासे गोरों सुबुंजों लोगोसेनो माहारियारि थाखोनि मेलेमजिबि सुबुंफ्राबो बाहागो लागोन। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमआ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।